नै लोगोफोर आं दिनै बे मेहेन्दिखौहाय गुस्थियाव लगायगोन मानसिफोरनि लागायनायखौ बिराद नुदों नालाय आंबो एसे लागायनोसै आरोना सुना लागोन बेखौ देनजारलै बे बुस्थुआ खारनो नागिरा बेखौ लायदोंमोन आं लोगोफोर बेखौ खारथारा माने बिराद मोजां आरो आयौ फागोलाव गाजोलाबो इसोर आलौ होनाय खोनादों लोगोफोर आलौबा गैलाहाय गिबायलां नांगौ जाबाय जोंनो आइदै थर गैला गुस्थियानो नोमफा ओरैबायदि आलौदों लोगोफोर आयौ सयथि बुगा बुगा मोनजोब्बाय गुस्थिखौनो आफ्टर 10 minutes खुगा सानसे नायनोसै आलौजोब्बाय मैला खाला आंना गुस्थिया गोसोममोन आरोना गोसोमालाय ओमफ्राय बिदिनो एसे